रुपुहि हालामनि गोथैबारि दावराइबारि आरो थेदलिथल लामानि गोबायगिजि दालां आरो गाज्रि लामाया रायजोफोरखौ गोबां जेंनायाव गोग्लैहोदों। बाक्सा जिल्लानि रुपुहि हालामनि लामानि गोबायगिजि दालां आरो गाज्रि लामाया रायजोफोरखौ गोबां जेंनायाव गोग्लैहोदों। गोथैबारि दावराइबारि आरो थेदलिथल बे दरथाम गामिया दालां लामानि बायख्ला बायख्लि थासारिया रायजोफोरखौ गोबां जेंनाजों भुगिहोदों। बेनिखायनो दिनै आखाइ आखाइ सिखा रुवा बायदि लानानै फाहामनो थाखाय हान्थिग्रा लामानि दालांखौ रायजो नाङै औवानि दालांखौ लुफुंनो गोथैबारि दावराइबारि आरो थेदलिफारा दरथाम गामिजों जयै खामानि मावलायदों। बे लामाजों सानफ्रोमबो गोबां फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे सरखारि साख्रि मावग्रा, बेफार फालांगिरि, बेमारिफोरखौ लाफानानै हाजार हाजार सुबुंफोरा हान्थामेला खालामनायाव जेंना फैदों। फरायसालिनि उन्दै उन्दै हौवासा हिन्जावसाफोरा जोबोद खैफोद गोनाङै दालांखौ बारो। सानै साथाम फरायसालिनि हौवासा हिन्जावसाया दालांनिफ्राय गोलैनानै जखम जादों होननानै मख'दों जायगानि रायजोफोरा। बेनिखायनो दिनै बिपिएफ दोलोनि 21 नं सालबारि बियाबनि एमसिएलए जय मुसाहारिया औवानि दालांखौ लुफुंनायाव फैनानै रायजोफोरखौ हेफाजाब होफैदों। आरो थाबैनो बे औवानि दालांखौ मोजां खालपार होगोन होननानै फोरमायदों 21 नं सालबारि बियाबनि एमसिएलए जय मुसाहारिखौ। दावराइबारि गोथैबारि टिक्लिटल बे गामि गंथामजों लोगो नांनानै जों बे लामाया जोंना गाज्रि नालाय जों दिनै बेखौ फाहामनाय जाबाय। दिनै जोङो बे लामाखौ दा बुंदों आरो मोनसे माबानि मा होनो बक्स कालभारनि आसनि लादों होनदों। दा जों बेखौ हायदथे ओरैनो थांलाय फैलाय थाखाय नै दा फुजा मोखांबो जाबाय, बिनि थाखाय जों मावग्रोनाय जाबाय आरो गामि दरथामजों लोगो नांनानै। बायदिसिनायावथ' बहुद माने जों खस्थ' मोनो, माने मालाबा मेथेंजों गोजावना थायो, बारनो हाया, साइकेल बाइक बारलांनो हाया, फरायसा गथ' माखा खस्थ' मोनो। बिनि थाखाय जोङो दा मेसें फैलायबाय एसे मावलायबाय, दैज्लाङावथ' जों बहुद बार मावनांगौ, मासाव खनसेयानो मावनांगौ होननाय बायदि आरो। दा जों बिदिनो बेलेग आसनि मोनाखैमोन नालाय जों गामि दरथामा लोगो नांनानै बिदिनो गामि गामि औवा कालेक्सन खालामनानै बिदिनो जों फाहामलायबाय थायो आरो। सरकारनिफ्राय माने बहुदा बुंदोंमोन जों हमबाय मावसिगोन, बिनिफ्राय बले खायसेयाथ' बुंदोंमोन जों सिमेन्ट रड गारनोसैयानो, दिनैसिम जों नुवासै नालाय। दा जों नै गोदान खोनानो मोनबाय जा नै जय सारा बे आरो मावनोसै होनबाय नैबे 2-1 मासनि बिथोराव फुजा बायब्लाथाय मावसै होनबाय। नाथाय जों जास्ट सोलिनो आन्था फुजायाव थांलाय फैलाय फरायसा गथ' जायखिजाया गामिनि मानसिफोर गासिबो सोलिनानै हिसाब मावथ'बाय आरो जों बेखौ। जोंनिया दा इयाव जोंथ' फार्स्ट रुपहैगोन मोनबाय, बिनिफ्राय जों सालबारि ओरैहाय बहुद जों रडआव टाउनाव थांब्लाबो बेजोंनो लामाजों दोंसेयानो जोंना। बेमार आजार लांनायावबो बेनो एकदम माने ओरैबायदि खस्थ' जायो जोङो बुंनो नांला। जों माब्लाबा थालिर फेलजोंबो बारदों, जों उन्दैनिफ्राय जों मोनबायथ' जोङो बेजों थालिर फेलजों बारदों, साथा लाना साथाजों बारदों जों समाव, ओरैबायदि जादों आरो। बेसे बोसोरसो जाखो बे दालाङा? बेथ' जों दिनै आङो 54 जाबाय, बेसिम जोङो दिनैसिम बिदिनो दं आरो। माने गोबाव बोसोर जाबाय जों जोनोमनिफ्रायनो बे कन्डिसन आरो। जोङो दा दिनैसिम बे बेलायावनो दंबाय दं। जोङो दा 54 एज जानानैबो बे पर्जायावनो दं आरो। दा जों मा खालामनो, सरकारफ्राबो बेनो मोजाङै माने नायफैया। जोङो बुङो सिबनायाव थांनि, जोंखौ बै समाव खायसे खायसे थिकादारफ्रा जों हमबाय दे थांनांला बुजायना दोनो आरो जोंखौ। दालांजों लोगोसे लामायाबोथ' बिराद गाज्रि जानांगौ। लामायाथ' मा बुंनो, दिनै सेकेन्ड लेभेल होदोंब्लाबो बिदिनो जाफिनबाय, बेथ' 2-1 बोसोरावनो बया जायो। दा मा होननो, बिदिनो लासैनो मोजांफोर जायो खोमा, मावलांथोंसै आरो। दिनै बे जोंहा दावराइबारि गामिनि रायजो राजाफोर, गोथैबारि गामिनि रायजो राजा आरो थेथलिफारा गामिनि रायजो राजा बिथांमोना नैबे घरामारा जान, बे जानाव आरसिसि ब्रिजनि बिराद जोबोद गोनांथि दङ। जाहोनाव बे आरसिसि ब्रिज गैयैनि जाहोनाव बे फुटब्रिजखौ माने मास मोनसे मास मोननैनि गेजेर गेजेरनो बिथांमोना बानायबाय थानांगौ जादों। बुंनो थाङोबा बे ब्रिजआ बे गामि दरथामनि रायजो राजानि थाखाय खोब
इम्पर्टेन्ट गामि दरथामल' नङा बेजों मथा मथि 7-8टा गामिसो हान्थामेला खालामो रायजो राजाफोरा बेनिखायनो जिहेथु जोंनि सरकार गैया जेला आं ओरैनो जास्ट दिनै जिहेतु बिथांमोना मास मोननै मास मोनथाम मास मोनसेनि गेजेरावनो बे बुस्थुखौ रिपेयारिं खालामबाय थानांगौ नालाय आं जास्ट दिनै एसे हेफाजाब होनो थाखाय आङो नुजाफैदों आरो बेहाय ओरैनो ओंखाम बोथिसे गोबावजों खेबसे ओरैनो जालायनो होनानै हेफाजाब होफैदों आरोखि उननि समाव माबाफोर बानायनो हागोन नामा बे दालांफोरखौ थांखि दं एस्टिमेटथ' अलरेडि बानायदोंआनो आङो दा गभर्नमेन्टनो साबमिट खालामनो सानदों आङो बिथांमोना जुदि अननानै जुदि बानायना होयोबा एप्रुभ जुदि होयोबाथाय थाबैनो जागोन बायदि सानदों आं नङाबाथाय उनफोराव रायजो राजानि हेफाजाबजों आंनि जि एसे फान्ड थायो बेजोंनो माने एलइडि फान्डजोंनो आं खालामनायखौ सानदों आरोखि मेसेङाव फैगौ मेसेङाव बिदि सानदों आरोखि बक्स कालभार नङा बे मथा मथि ओरैनो आरसिसि ब्रिज बायदियानो जागोन रायजो राजानि हेफाजाबजों आंनि फान्डजों एसे खांलायनानै माने गारि खारजानाय बायदि खालामगोन आरोखि बे मथा मथि मिनि ब्रिज रखम जाहैगोन आरोखि बे साब ब्रिज रखम जागोन बिदि आरोखि आरो दाथ' आं जिथु एस्टिमेट खालामदों बेखौ जुदि एप्रुभ होयोबा मथा मथि आरसिसि ब्रिज जागोन बेयाव मथा मथि गारि खारजानाय अबस्थायाव जागोन ट्राक खारजानो हानाय जागोन आरोखि बारा नङा ओरैनो 25 लाखनि एस्टिमेट आं मोनसे खालामदों बेखौ आङो दिनैनि बे पिपल हान्जानि सरकारखौ आं खावलायगोन बिथांमोना जाहाथे बे रायजो राजानि जिथु प्रयजनियताखौ नुनानै जाहाथे सेंसन होयो बेखिनियानोसै आरोखि बे लामा सामायाबो बिराद गाज्रि थासारियाव दं लामानि अबस्थाखौथ' दा बुंसै जायखिजाया लामाफोरावब्लाबो खुनु मथे हान्थामेला खालामनो हायो खिन्थु बे आरसिसि ब्रिजआ दै जेला बे ब्रिज गैयाबाथाय बेयाव माने कमिउनिस्ट काट अफ जाना थायो आरोखि आलादा रायजोआव आलादा बुहुमाव संसार जानाय रखम खोथा जाना थायो आरोखि बेखिनियानोसै बे लामानि दालां बानायनायनि जाहोना जाबाय जोंहा दरथाम गामिया बे लामाजों थांलाय फैलाय जायो दा बे दलङा बायनानै थायोबा जोंहा फरायसुला फरायसुलि बाजार जानाय हाथाय जानाय गोबां माने खस्थ' जायो ओंखायनो जोङो थाब बे दलंखौ फाहामबाय थानाय जायो जोङो अथ' बोसोर जों मोनफेरबोआखै सरकारनि जेबो अनसुंथाइ दिनैहाय जोङो सालबारि समस्तिनि बिपिएफ दोलोनि एमसिएलए जय मोसाहारिया जोंनो एसे खाबु होदों ओंखायनो जोङो गासैबो दरथाम गामिनि रायजोआ फैनानै बे खामानिखौ मावफैदों दा बिथांनि अननायावनो जों आरोबाव मोननो हागोन बायदि जों मोनसे आसा खालामदों जे फैगौ समफोराव बिथाङा जोंनो बे दालांखौ मजबुत हिसाबै बानायना होनानै जोंनि जि बे एलेखानि समस्याखौ समाधान खालामगोन जोंहा मोनसे मिजिंथिनाय दं ओंखायनो बिथांखौ जों रोजा रोजा साबायखर होदों बिथाङा दिनैबो फैदों आरो बिथांजों जों मोगा मोगि सावरायगोन दा ओंखायनो जोङो गिबि बे दालांखौ बिथांनि अननायजों मावग्रोनो हाबाय होननानै जोङो रायजोनिफ्राय फोरमायनाय थाबाय आरो दरबेसे गामि थांलाय फैलाय खालामो बे लामाजों दरथाम गामिया थांलाय फैलाय खालामो ओरैनो गोथैबारि दावराइबारि आरो लोगोसे तेतलिपारा तेतलितर होनो बे दरथाम गामिया बेजोंनो थांलाय फैलाय खालामबाय थायो बे लामाजों थांनाया माबाफोर बाजार कलेजफोर जा बे लामाजों जोंहा रुपुहि जुनियर कलेज दं आरो रुपुहि सिनियर कलेज दं आरोबाव बिदिनो इउएन एकाडेमि दं आरो जेकेबि प्राइभेट स्कुल दं बेहाय जोंहा गोबां गथ'फोरखौ जोङो फोरोंनो लाङो बेजों जों थांलाय फैलाय खालामो आरो रुपुहि हाथायाव जोङो बायलाय फानलाय गासैबो खालामनाय जायो नुनो मोनदों जों लामाखौबो गाज्रि थासारियाव लामायाथ' जोबोद गाज्रि थासारियाव दासान्दि जोंहा माने अखा बांखा जायोबानो जों हाब्रुजों माने गफबनांगौ जानानै फैयो बिथांमोनखौ दिनै थाबाय थानाय खुंथाय जि सरकार बे खुंथाय सरकारफोरनाव जोङो एसे आपत्ति खालामदोंमोन बा बुंदोंमोन थेवब्लाबो बिथांमोना दिनैसिमबो थाइसेबो अन्थाइ खोख्लैनो हायाखै आरो थाइसेबो अन्थाइ खोख्लैयाखै रायजो राजाजोंबो जेबो सावरायफैयाखै बिथांमोना नुजाथिफैयाखै आरो मोजां गाज्रि जेबो माने बाथ्राबो बुङाखै आरोखि दा बिथांमोना दिनै सरकार थासेयावबो मानो खालामाखै बेखौ जों जेबो बुंस'नो हाया बिथांमोना बधय खालामनो हायै माबाफोर गिदिर जाहोनफोर दं नामा बेखौ जों गामियारि सुबुंफोरा जेबो मिथिस'आ थेवबो जों आसा खालामदोंमोन बे गोदान सरकारा जाहाथे जोंनि जिखिनि अभाब अभिजग बे दलङाव बेखौ मावफुंना होयो बेखौ आसा खालामदोंमोन नाथाय बिथांमोननिफ्राय दिनैसिमबो मोनफुंनो हायाखै आरो दा जोंहा गोबां उसुबिदा दङ बे लामाखौ जोंनो नांथारगौ हिसाबै जोङो बोसोरफ्रोमबो माने जोङो सरकारनाव दाबि जनायबाय थायो नाथाय मोनाखै थेवब्लाबो जोङो गोबां खस्थ'नि गेजेरजों बेमार आजारखौ जों फाहामनो लागा जायो दे जोङो बेमार आजाराव गोग्लैयोबा ओरै गुबुनजों गिदिंनानै रुपुहि
बाजारखैजाय हैनांगौ जाना फैयो आरोखि गोबां खस्थ' जायो जायनि जाहोनाव जोङो बेजों 50 मिनिटसोआव मोनहैयो बेजों गिदिंलाङोबाथाय जोंनो 30 मिनिटनिबो सायाव नांगौ जानानै फैयो बे दैमाया बबेनिफ्राय फैदों इयो बे दैमाया फोथारनिफ्रायनो गासैबो ज' जानानै फैदों बारा बिथोर गोजाननिफ्राय हाजो बायदिसिनानिफ्राय फैयाखै फोथारनिफ्राय गासैबो दै गोग्लैनानै बेबायदि जाना फैदों साधारन दै बेखौ मावोब्लाथाय माने खम राङावनो हागोन आरोखि जोंहा मोनसे साननाय दङ दा बिथांमोना बे खम रांजों जानाय बे खम थाखाजों जानायब्लाबो बिथांमोना नोजोर होआखै ओंखायनो जों दिनै रायजोफ्रा मा खालामगोन मा मागोन जानानै दिनै थाबाय BPF दोलोनि MCLA सालबारि समस्थिनि जय मुसाहारिनि खाथियाव जों बुंनायाव बिथाङा दिनै फैनानै जोंखौ एसे मदद होफैदों आरो दा बिथाङा जोंनि सिगाङाव रोखायै बुंदों आरो दिनै बुंलांगोन बिथांखौ जों आसा खालामदों जोंनि सिगाङाव बुंदों जे बेखौ नोंथांमोननि थाखाय माने खुनु उसुबिदा गैया रायजोआ मावनाङि आङो RCC बक्स सिस्टेमै बानायना होसिगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों दा बिथांनि खोथा लेखा जों रायजो राजाया गासिबो माने जोबोद गोजोननाय मोनदों जाहाथे बिथाङा बे खामानिखौ मावफुंनो हायोबा फैगौ समफ्राव बिथांखौ जों मदद होगोन जोंखौ जेरै मदद होदों बिथांखौबो जोङो फैगौ समफ्राव मदद होगोन डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस